हाय फ्रेंड्स, जुदि नों गावनि मबाइलजों गोरोन्थियाव माब्लाबा आरो गोसो जानानै फाइल डिलीट खालामदों, बियो अडिअ, भिडिअ, फट'स, कन्टेक्ट, एसएमएस एबा माबा मोनसे फाइल आरो बे गासिबो डिलीट थांनायखौ नों नायफिननो लुबैदों, नों बेखौ माबोरै नायफिनगोन आरो बेखौ माबोरै रिकभार खालामगोन? आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन माबोरै डिलीट जानाय फाइल एबा डेटाखौ रिकभार खालामगोन। होनबा लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। जागायनायनि सिगां दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम, बेजों लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ थुनानै हो। दानिया भिडिअखौ जागायनोसै। आं नोंनो स्टेप बाय स्टेप खोन्थागोन माबोरै डिलीट जानाय डेटा एबा फाइलखौ मोनफिनगोन। अब्ला आं कम्पिउटारनि स्क्रिनाव लांनोसै। होनब्ला आं पिसिआव फैबाय आरो बिनि उनाव नों गुगोलाव टाइप खालामनांगोन मोनसे URL। बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। नों बेयाव लांनानै डाइरेक्ट बारनो हागोन। बिनिफ्राय नों डाउनल'डनि अपशनाव थुनानै हो आरो बिनि उनाव फाइलआ डाउनल'ड जागोन। बेयो डाउनल'ड जानो एसे सम लागोन। बिनि उनाव बेखौ क्लिक खालामना हो आरो इनस्टलनि बटनाव क्लिक खालामनानै होबावदो। जेब्ला बेखौ इनस्टल खालामगोन, सफ्टवेयारआ इनस्टल जागोन आरो बेजोंनो जोङो डिलीट जानाय डेटा एबा फाइलखौ रिकभार खालामगोन। दानिया बेयो इनस्टल जाबाय। स्टार्ट नाउआव क्लिक खालामना होदो। बिनि उनाव बेयाव गोबां अपशन नुनो मोनगोन। बिनि सिगां मोनसे फाइल डिलीट खालामनोसै। बेयाव आं रिकभार खालामनानै खोन्थागोन। बेयो मोनसे फट', होनब्ला आं बेखौ डिलीट खालामनोसै। दानिया बेयो पारमानेन्टलि डिलीट जाबाय, डिलीट फ्रम फन। बिनि उनाव आं कम्पिउटाराव फैफिनबाय। बेयाव गोबां अपशन नुनो मोनगोन, ट्रेन्सफार, रिपेयार, आनलक, बेकआप। अब्ला जोङो रिकभार खालामगोन। रिकभार खालामनोबा रिकभाराव थुनानै होदो। बिनि उनाव नोंनि मबाइलखौ कानेक्ट खालामनांगौ गावनि पिसिजों। दानिया बेयाव मबाइलनि माखासे इनफरमेसन नुगोन आरो बिनि उनाव नोङो मबाइलखौ USB डिबागिं मोडआव लाखिनांगोन। बिनि थाखाय नों मबाइलनि सेटिंआव बिल्ड नाम्बारखौ 7 बार थुनानै होनांगोन। बिनि उनाव मबाइलाव डेभेलपार अपशन जागोन। नों बेयाव USB डिबागिंनि मोनसे अपशन मोनगोन आरो नों बेखौ इनाबल एबा अन खालामनांगोन। जेरै बेबायदि इनाबल खालामगोन, नोंनि मबाइलआ पिसिजों कानेक्ट जागोन। बेयाव मबाइलनि मडेल नाम्बार खोन्थागोन, जेरैहाय आंनिया Honor 9 Lite। बेयाव आं थुनानै होबाय। बिनि उनाव नेक्स्ट खालामनायनि उनाव बेयाव नोंनि डिभाइसआ पिसिजों कानेक्शन जागोन एबा जाबाय। दानिया नों बेयाव नायनो हागोन। बेयाव गोबां अपशन दं। जों दा बेयाव मा खालामनांगोन? रिकभार, जेरै कन्टेक्ट, मेसेज, कल हिस्ट्रि, डकुमेन्ट्स, भिडिअ, एडिअ आरो गेलारि। नों गावनि हिसाबै सायख'ना लानो हायो नों माखौ नांगौ। होनब्ला आं बेयाव गासैखौबो आनटिक खालामबाय आरो आं गेलारिखौल' टिक खालामबाय, मानोना आं दहाय फट' डिलीट खालामनायखौ बेखौ रिकभार खालामफिनगोन। बिनि उनाव नों नेक्स्टआव थुनानै हो आरो स्केन फर डिलीट फाइल्सखौ सेलेक्ट खालामनानै नोङो नेक्स्ट खालामदो। बेयाव एसे टाइम लागोन, 10 एबा 20 मिनिटसो। बिनि उनाव नों जाय डिलीट जानाय गासैबो फाइल्स आरो डेटाखौ बेखौ नों नुनो मोनगोन। टिक खालामनानै नोङो रिकभार खालामनांगौ आरो नोंनि रिकभार खालामनाया जागोन। होनब्ला गोबाव समनि उनाव आं गेलारिखौ अपेन खालामनोसै। होनबा लोगोफोर, आं डिलीट खालामनाय फट'आ नुफिनबाय एबा आं मोनफिनबाय। अब्ला बेबायदिनो नों गावनि मबाइलनि डेटाखौ रिकभार खालामनो हायो। लोगोफोर, नोंसोर दा सोलोंनो हाबाय होननानै आं सानबाय माबोरै रिकभार खालामनो गावनि डेटा आरो डिलीट जानाय मबाइलनि फाइलखौ। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो थारैनो लोगोफोरनो शेयार खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।